मानसियानोथ' माला फैबावनांगौ जाखो बिलाय समानो गैथारा आंना थेवबो नेफैबावबायसो आं स्टेशनाव नुबाय दा फन बमाना साला बे जिलिखौबो मा बुंगोन आं साननैसो थाबावबानो आं लायगोन बुंखादोंमोन माथो नाथाय नङा अभार जिद्दि मोनायावनो फैनो ओमफ्रायथ' आंहा जुलिनि हाजाखौबो नायनो गोनां दंमोन ना खाथियाव गैयाबाबो नोंखौ गोजाननिफ्रायनो कंग्रेचुलेसन्सलै जुलि ओमफ्रायथ' नोंनि खुसिखौ रावनिबो दोनस दानांथो नोंखौ एसेबो दुखु जाजानो बायोना आङो गोसोआनो बोरैबा बायग्लिनाय मोनजोबो दिनैसिम नोंनि बायदि रावबो जायगा लानो हायाखैसै आंनि गोसोआव बेखायनो खोमा इसाना नोंनो खुसिल' होनो गोसो जायो मिन्थिबायना दुखु नङा मानोना नों आंनि थाखाय जोबोद स्पेसियलै बेखायनो बेयाव गसंनानै दङ दे बिनि खाथियाव थांसै ने ओमफ्रायथ' नोंखौ जि अनखादों बियो इसान अ फैबाय माथो देदिजों थांसै थोदो मानो थैसैलै जिलि नायदो आं सोरखौ लाबोफादों बे जाबाय आजामोनथाय जोंनि बेबि राजा बिथाङा गाबनाङा बिदि आबो जुरिनि फिसालामोन नाथाय दायो जोंजों थागोन बियो मा बुंदों नों खनसे बुंफिनबावलाय आं बुंदों आरो बियो राजामोनथाय ओमफ्राय दायो बियो जोंजों थासिगोन जुलिया माबोरै बिदि हरनो हाखो ओमफ्रायो बे एसे उन्दै गथ'खौ लाबोबाय नों बिदि नङा इसान आंलाय मानो बिदि लाबोलाबायनोसै आबो जुलियानो गावनो हरदों मालानिफ्राय बिदि जाखो बेलाय गावनि गथ' एथ' उन्दैखौ नोंनो बिदि हरनो आंनि जुलियाथ' बिदि नङा गोथौ गोख्रैनो माबे ओमफ्राय बहाय थांनांगौ जाखो न'आव थांसै थोदो एकदम सिरिथा अगार थाङा आङो आं राजाखौ लाबोखाबाय आरो थांफिनला मा बुंदों नोङो जों दानो थांगोन बिसिनाव थाङा माथो आङो नोंबो थांनो मोना नों गथ'खौ खावनानैथ' लाबोआखैना मानो खावलाबायनांगौ आंलाय आंनि आब'नि फिसालाखौलाय हा सोरबा बिमायालाय अब्ला गावनि गथ'खौ मारै बिदि हरनो हानांगौ जाखो बुंलाय जिलि न'आव थांनोसै आं जेबो मिन्थिया बास बे राजायाबो बेयावनो थागोन जोंजोंनो मिन्थिबाय खोथा गैयालै बाल जानला मोनला बखिबाय थाना नोङो आरो नोंथ' खोन्थानानै लाबोथाराखैलै मोनथिखाबाय आं नोंखौ लाबो ओरै गथ'आ जुरिनि फिसाला मोजां खालामाखैलै नोङो मोजां गाज्रि जेबो मिन्थिया आङो आबो राजाया ओरै खाथियाव दाफै नों बायदि मानसिया दे जाबायसै पाब्लिकआव बिदि रायलायो नामा सोरबा न'आव थांनानै रायलायगोन ना नांगौबा दा हनै मानसिफोरा नायनो हमबाय ना अरे एथ' गोसो गाज्रि आरो नोङो गावनि बिब'नि खुसिखौ नोजोर होयो माथो नोङो लाजिनाय मोनासै मोनाखै आं लाजिनाय जेबो नोंखौबो नायगोन आं बोरै हैफिनो नों आब'नो मा खालामनो नायनोथ' आंबो नोंखौ जानला माला आरो बिदि दा खालामलै आरो नोंथ' आंनि रागाखौ नुबावाखैसो दाबो रागा जोंनांगौबा रावखौबो सिनाया आङो नाय सान जोंनि जिउना बे आसा थायोब्ला जोबोद हेपि जागोन मिन्थिबाय सान बिदि दा खालाम आरे इसानाथ' जि रागा जोंबाय आरो हजोंबोथ' आंखौ रागा जोंखासिगोन नाथाय आंबो हरोथारा बेखौ जि खालामनांगौ खालामजोबगोन आंनि आबामोनथाय आयै आंनि फिसावा मोजां जाथाराखै बेफोरबायदि खालामनाया जाखोदेहाय आयै आंनि फिसाखौ बे फाथि गथ'आनो मानो बिदि खालामनांगौ जाखो ओइ आइ बिखुनजो खोथा गैयालै हले बिबोनां थिबोनां मोनसालै आङो आगैनो मानो बिदि खालामखो मालायनि गथ'खौ मानो बिदि लांनांगौ जाखो बेहा लांदोंबोथ' लांदों बिहुस खालामजोबनानैसो लांबावदों नामा औ आबौ पुलिस केससो होनांगौ बाराखौबा खाथो गैयाहाय आंजोंबो बेथ' गथ' सिखावसो जाबाय थायो एकदम राइटलै आबै सोरबाखि बिदि जानला माला लांनो हायो ओइ आफा फंबाया लायफिनलै आयौ जोंखौ एकदम निसा होजोबनानै बिदि खालामथारबाय आरो बे लांबाय दाथ' एथ' उन्दै आंनि आबाया मानो बेफोरबायदि खालामनांगौ आंनि गावनि बिमाखौनो गाराखै बियो माबोरै बिदि लांनो हाखो बियो फाथि जाबायहाय आइ बियो मा गोसो थांखो लाजिनोबो रोङासै नामाहाय गावनि बिब'नि खुसिखौनो बेफोरबायदि नोजोर लागायबाय बियो गथ' सिखाव ओमफ्राय गावहा गथ' लाबानो जायोना फाग्लालि मालायनिखौसो नोजोर लागायो अब्लाबोथ' आं बुंखादोंमोन आगैखौ आंनि गथ'खौ आं हरा होननानै मानो बेबायदि लांखो बियो दाबा माबायदि जाखो आंनि आबाया माबोरै दङ बेबा सोर आं फनबो हमासैना लायफिन आंनि आबाया लायफिन मालायनि फिसालाखौ बिदि लांनो होनबानो हागोन नामा हाबा मोनथायनै औ आंनि फिसौखौ आं बिदि हरगोन मालाया खांदों अबाव मालाया माबा हाग जाथायनो फैदोंहाय गावनाबोथ' संसार दङ गावनिखौ नायगोन हा मानोलाय मालायनि बेबायदिखौ फिसौखौ लांनांगौ जाखो औलै आइ ने
जोंखि नोंसुलाखौ बिदि हरगोन आं जेबो मिथियालै आंनो नांफिनगौ आबा मोनथायखौ आबा फै थौल'ना आइ बियो र' बे फैयाबो जों थांगोन ना इसानावबो सोरबा हरदोहाय फनखौ हरनानै सहैबाय खोमा बेथ' अबाव थाङो न'आवनो डाइरेक्ट थांग्रोखागोन ना आबा ओइ आंनि फिसालाखौ आं लाबोफिनथारगोन जुदि टेनसन दाला नोङो आंथ' बिदि हरनो हाथारनाय नङाहाय आंथ' एकदम हाखायालै लाबोनबा लाबोथोंलै बांद्रायखौबा न'निबाबो खोथा गैया माथो मोखां नायबाय थाखो आबा पुलिसनाव दानो फन हरना खोन्थाहरखा हाजिरियाबो मालाय मानो बेफोरबायदि खालामनानै लांनांगौ जाखो एसेयावनो लायो जुरिया बिनि खुसिखौ मानो बिदि नोजोर लागायनांगौ जुरिनि अननायावहाय एसे मोजां फिसाइ मोन्दों संसार मोनजाबाय हो अब्लालाय मानिथो खमाय बेहालाय बेफोरबायदि खालामनो माइनाव दा गाबसै दे मन्थाइ राजाखौ लाबोफिनगोन आङो आं थानो हानाय नङालै सोरां आं मा गोसो लानानै थानो दिनै औ माबोरैथो थानांगौ जाखो दिनै मैया दाख्लैसो फैदों आंनि फिसालायानो बेफोरबायदि लांबाय आरो बे आंनि आगैया एसेबांथ' अनो आङो बेखौ अब्ला मानो बिदि खालामनांगौ बियो अननानैबो जायालै बेखायनो बांद्राय अनबा खर' देर होननाया बेनो नों सासे बिमानिफ्राय बिनि गथ'खौ माबोरै बिदि जुदा खालामनो सानखो आगै आं मिथिगौ आंनि आबाया गावनि बिमाखौ नागिरखाबाय बियो जेरै आंबो एसेबां गोरलै नङाथ' गावनि गथ'निफ्राय गोजान जानाया नोंबो बिमा जाबोला मिथिगौमोन ना हाबा मोनथाय आं मा खालामबावनांगौ जाखो लाबोफिना गैया आंनि गथ'आ सोरां आं माबोरै बुंबावनोथाय राजा मन्थाया बेवहाय दङ आंजों ओमफ्राय टेनसन दाला थाबैनो लानानै थांगोन आङो नोंजों दङ आजा मोनथाया नोंनि हिनजावा खिन्थु मोजां खामानि मावाखैलै आं मिथिगौ सोरां मोजाङै मोजां लाबोफिनोबा लाबोफिन आंनि फिसाला नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन लाबोबायथ' लाबोबाय माबा मोनसे खालामनानैथ' लाबोथारदों बियो लांफिनगोन दे आं सिन्था खालामनाङा औ Oops baby नोंनि एसे गोदै गारांजों आंखौ गाबज्रिब्लाथाय गोसोफ्रानो थाजिमल' मोनखायोलै होमबालाय नोंखौ गोखा गारां गाबज्रिनांगौमोन नङाब्रा बुंबाय आरो होमबालाय गाबोननिफ्राय एकदम खाब्रां खाब्रां गारांनि गाबज्रिनसां ओइ हामालै सना मानि बेलाय नों आंखौ बिदिनो गाबज्रिबाय था आं बेबायदिनो मोजां मोनबाय थागोन आरो मिनिदों हाजि औ मिनिदोंथ' आरो आङो आयै आजिखालि उल्था उल्थाल' बुंनो रोंसै माथो नोङो ये सब हमने तुमसे सीखा है मा बुंदो आच्छा ओं हिन्दीबो रायलायस्रायलायबावबायसो दाना क्यों कोई प्रॉब्लम लगी बा आसोललै माथो सासू माँ से अभी हम भी बात करेंगे ना आयु क्या समझती है तुम्हारी माँ अपने आप को बेवजह मुझे ताना देती रहती है ना हाब आंनि बिमाखौ होनदों नामा आंजोंबो खुलुमजालायलाया नालाय बेखायनो बुंदों आङो आं एसेबां गाज्रिथ' नङा ना मेहेर औ मानोथो गाज्रि जानांगौ जाखो नङा जेबो नङा आंनि बिमाया जोंखौ रागा जोंबाय थाथों ओमफ्राय जोंहा बेबायदिनो अनलायबाय थागोन मिथिबाय बेबि बेबायदिनो मिनिनानै थाबाय थाना नंगौना माथो नोंनि गुस्थियाव मिनिनाय नुबा मोजां मोनना गोसोआ दे जागोन होनबालाय दे ओमफ्राय मोनसेयाथ' मोजां जाबाय न' राजाखौ लाबोफिनसिगोन बालाय औथ' र' मानोथो लांनायमोन बेलाय बेबायदि मालायनि फिसाखौ लांनोमोन नामा बेबो आंनि फंबायखौसो लांबावदों आरो सिरि सिखावैसो लांदों एथ' बेफोरबायदि खालामलायनानैसो एकदम मोजां जाथाराखै मादैना आरो दासो फैगोदान गथ'खौनो बेफोरबायदि खालामोबालाय मा जानांगौ औथ' र' मासिग्रा बेलाय मानसिया देन्जारलै खायसेनि गोसोखौ हमनो हायालै मिथिबायना महराव जुदा नुयो गोसो सिङाव आलदा नंगौथ' र' रावनिबो महराव नायनानैलाय बोरै सिनाय हानो बेनो बिदि खालामनो हागोन होननानै आंगोफ्रानो आंगोखौ बांसिन नोजोर लागायनोलै नंमारगौ दा नाजिरियाया बेसेबांबा दुखु सोरबा बिदि खालामो बिमानिफ्राय सेनानै लाङो मन्थाइ सनाखौ बिराद नोजोर लागायदोंमोन खोमालै जेन'बा मानोबा गावहाबो गथ' खांबानो जायोना नंगौथ' र' दुनियायाव आजां गाजां मानसि थायोलै ने थेवबो फैदोंलाय बियो आंनि फंबायखौ लांदोंना बुंखागोनलै आङो ज्रावनो डाइरेक्ट मानसिनि सिगाङावनो बुंगोन आङो अब्लाबो जाखायाखै नोंनि मादैनिया बेखायनो खायसे खायसेनि बांद्राय गोदै गोदै रायलायनायावबो गलि नाङालै ओमफ्राय आंनियावलाय उफ
एसेबांबो गलियालै थेवबो नोंनाव माबा मोनसे बाथ्राथ' दंना कार्टुनबाबो बांद्राय रमान्टिक रायलायथ'लालै आंना सना बेबिया रागा जोंबा मा जानांगौ जाखो फुथलाबाबो आंखौ मेगन सायोना नोंजों नुब्लाबो ने ओमफ्राय आंनि आइखौथ' बांसिननिफ्राय बांसिन मेगनसो सासिनसै आङो औलै दुगिलै बिमायाबो आंना खाथ्रासो तो क्या हुआ तुम्हारी माँ से हम नहीं डरेंगे मिथिबाय अके बेबी बेफोरसो दा मेहेरनि हिन्जाव जानो समायो गोसोफोरखौ फुल स्ट्रं दोननांगौलै मिथिबाय औ बेनोथ' ओमफ्राय र' आंनाव नोंनि थाखाय माबा मोनसे दङ औ मा बिलाइ मेगन मोसेबदो अके मा बियो रब्रा दे एबार नायदो हा माथो बेलाय गोदोनि मालासो आंनो बेफोरखौ नांलायाना मेहेर आं होनायखौथ' लानांगोन ना आंथ' मालाय नङाना नोंनिनो हौवा जानो थांगासिनो दा मोनथिबाय बुथु नोंथ' बांद्राय जानला मानलाबो फसाया नालाय बेखायनो ओरैनो सिम्पोलखौनो लाबोबायलै जास्ट फर इउ बेबि नों आंखौ एसेबां सानो मेहेर आंनि मोजां गाज्रि आंनि गासैखौबो नायजोबो नोङो बिदिनोब्रा आङो दाथ' माथो खालामबावनो बेबि गोसोआबो जि नोंखौल' हास्थायो नालाय लाभ इउ नोंनि बाथ्राखौ गोबां खोनादों आङो बे गामियावलायनो नोंहा एरसननाय एब्र'नाय बेफोराव बिराद एक्सपार्टलायनो एकदम नंगौखौनो बुंदों माबाफोर खामानि दङ नामा औ दङ बे सोरांमोनाव थां ओमफ्रायो बिनि जानो गोनां बिहामजो माने जाफ्रामनायानो आरो ओं दाख्लैसो हाबा जानो गोनाङाना सालाना औ बेनो हामजि माथोमोन बिनि खामानिखौ नों जुदि मोजां मावोब्ला बिनि गोदै फिथाइबो मोनगोन अब्ला बुंनायसै मा खालामनांगोन आङो दाथ' बिसिनि न'खराव गोबां असान्ति जागासिनो ना औ फिसालायाबो गोमाबाय ओमफ्राय सोरां बिदाया आरो थनै फिसौलानि हाबायाबो थाद'बाय आरो माबा फिसौला उन्दैयाबो गोमानानै दङनो That's right आरो बेफोरो बैसोनि जानो गोनां बिहामजोआ बिनि थाखायनो जादों नङाब्लाथ' एसे दुखुथ' बिसिनि न'खराव जाफेराखैमोन बारा औ नंनायालाय नंगौ सोरांनि बिहामजो जानो गोनांखौ ओरैबायदि बाथ्रा फान्दाय गोलावल' एरसन एब्रब खालाम मिथिबाय जों बिसिनि फेमिलियाबो सानो बेफोर गासैबो बे हिन्जावनि थाखायनो जाजोबदों दे जागोन दे खामानिया थेंक्स नोंखौथ' सोरनि खालामनानैसो गारगोन आं हाथरखि आंनि फिसालानि जिउआव फैग्रा नोङो बे बिहामजो जागोनानो मोजां नंखाया खोमालै आगानानो थिग नंखाया नंगौबो जानोहाय आंबो एसे बोरैबा मोनथारदों आरो नङाब्ला सोरबा मारै बिदि खेबसेनो जाजोबथारनो बिसिनि न'खरावलाय औ बिदिनो जागोन थाबैनो बिखौ दस्रायाव दोनहरनायनि बेबस्था लादोसो बिसोरो नङाब्लाथ' सिलिंखार जाजोबसिगोन आंबो एसे गाज्रि नङा होनलाय आरो बिसिनि थाखायसो सानदों आंबो दे जागोन दे मोजाङै बुजायनो नाजागोन आङो नै आब' खोनानानैलाय दुखु मोनदों बिरादनो आंबो औहाय हा मोनसे जाबाय थायो माथो होनबावनो बेबायदिथ' जानो नाङामोनहाय दाथ' नोंसिनाथ' बांद्राय थारबाय माथो जानायानो जोबला आबै साहाखौ लाबोयोमोन आङो दे साहाखौ लोंहरदो आगै बिहामजो गोदानाथ' हाबेनो नङा होनबा औ मेहेर आबौना हाबेनो आरो गाज्रि मोनाबालाय बुंनोसै आं आब' हाबिनि आगानानो बारा थिग नंखाया बियो नोंनो साननानै नाय सोरबादि बिहामजो गोदान फैनायावनो न'खराव बिदि असान्थि फैयो नोंसालानि जिउआबो ओरैनो थाङाखैहाय आब' बिहामजो गोदाननि आगानानो बारा थिग नङा नालाय सोलिनांदेरनायसो आब' मा बुंखो बिलाय आं सोनि आंलाय बोरै बेबायदि जानांगौ जाखो हाबानि दिनखालिबो थैलांबाय जोंहा बर'साया बिहामजो गोदान फैनायावनो बेफोरखौलाय मा बुंलाबायदों आगै नङाबालाय माथोहाय आब' बेबायदिखौनो न'आवनो दोनबाय थाबावबाय सिलिंखारसो जालांजोबगोन गासैबो बेखौ दोनबाय थायोब्ला आरो नायनो न'खराव खुसि फैदों फिसौला गोदानानो गोमाबावबाय बिदि आगाना थि नङाहाय आब' दाबो बुंबाय थादों आङो मेरा बिजों हाबा जानांगौबा एकदम धंस जागोनहाय आब' न'खरानो बाराखौबा सिलिंखार जाजोबगोन जाबायसै दे आगै जोंथ' बेफोरबायदि सानफेराखैनो अब्लाबो आंलाय नोंसिनि न'खरनि जाथायखौ नुनानैसो बुंदों आरो बोरैथो दाय होनो हानांगौ जाखो दाथ' बिहामजोआनो जाखाबायानो होनजाबायना मेहेर आबौआबो लाबोखाथारबाय हाबायाबो जाफ्रामखाथारबायानोबा दाथ' आबौ मेहेरनि हिन्जावा बायदियानोथ' जाखाबाय माथो अब्लाबोथ' सिगां एसेबां बिदि नङामोन माथो जानायखौबोथ' बोरैथो हमथा हानांगौ जाखो आगै जानांगौआलाय सानसे समाव माब्लाबा जाखायोनो दा मिथिया गसायाबो हामानो बिदि माया गेलेखो अब्लाबो एसे नोजोर होयोब्ला हा मोजां आरो आब' दे जागोन आगै साहाया लोंहरदो हनै बाब्रे दे बिदिबा इसान आंखोला लाबोफिनसिगोन आरो अब्लाथ' मोजाङानो नङाबा मासे गाज्रिलै जिलि मादैयालाय बिदि खालामनांगौ जाहैबाय बेस्रा जुरि मामा बेसेबां दुखु बारा एथ' टेनसन दुखु गाबनाय बेफोरखौ नायनो हालाय लाङालै
गोसोफोरा बोरैबा बोरैफिनाङो आरोलै र' एसे टेनसन फ्रि खालामसै आं माइन्डखौ जाथारालै बेफोरबायदिबानो माने उन्दुनो ओंखाराना र' एसे लोंनि आं बरिया नाङोलै एसे मोनलोंबासो जानायाथ' माथो जामारखोब्रा ओमफ्राय बे मोनसे जाबाय थायोना गैयालै दिनै लोंखायाखै बारा आयै मा जाखोलै आरो आं लोङाखैथ' एसेल'सो जादों बेबि मा जादों ओइ लोक्षि मा जादों आंनो मोजां नङा खोमालै मेहेर माने हे नोंनि मेगनाव मानो मोदै ओमफ्राय आंखौ न'आवनो दोनहैफिनदो मेहेर आं न'आवनो थांफिननोसैदां आंनो सुनि खोमादे मेहेर नंमारगौदां आरो आं फैयाखैथ' दिनै नों मानोथो गाबदों ओमफ्राय मानो बिदि बुंदों नों आंनो बुंदों दे मेहेर सोरबा माबा बुंदों नोंखौ गोदाव सोराव मा खोथा बुंदों नों ओमफ्राय आंनो सुनि खोमादे बेखायनो आं फैनाय लोगो लोगोनो नोंसिनि न'आव गासैबो गाज्रिल' जाबाय सुनि मा गोदाव सोराव बुंलाबायखो नोंलाय औलै मेहेर नोंसिनि आयंआबो आंनि थाखायनो जिउ गोमानांबाय सोर बुङा नोंखौ बिदि खिन्थालाय आंनो सोर नोंखौ बेबायदि बुङा बुंनाय सना सोर बुङा नोंखौ बिदि आंनो बुंदों मेहेर नङा बे नोंनि राव जानोनो हाया आरे आंनि हिनजाव सोरबा सुनि जानो हाबाय बायो नामा मोनथायबाय था नोंखौ नोंनि आइसिम दोनहैफिनगोन दा आङो नों दुखु जानो नाङा दे एसे गाज्रि जाबाय आरो बे जिलिया मालायनि गथ'खौ बिदि लाबोनो बेहालाय मा मोन्थाय दङ जुलिनि खुसिखौ मानो सिनांगौ नोंहा बिदि सोरबा गथ'खौ बिदि बिमाजों गोजान खालामो नामा नायसां एबारथ' जोंनि जिउआव जेबो खमि गैला बास जोंहा मोन्थाय फैनाय गासिबो खुसि आरो खुसिल' जासिगोन बेखायनो नोंबो बे खुसिखौ एक्सेप्ट खालामनानै लादो एथ' लाजिनाय मोनथाराखैना नों दाबो एसेबो दा बिसोरखौ मा मोखां लानानै थांबावगोन नोंलाय जेबो नांजाया आङो सोर मा जादों मा जाया दा नोंनि थाखायनो बेसेबांबा दुखु मोनसिगोन ना बिसोरो आरो जोंखौ बेसेबांबा गाज्रि मोनसिगोन बेफोरखौ माथाफ्राव सोना लादोंना लायाखै नोङो हो इसान मोनसेथ' गावहाबो खुसिखौनो होनो हाखाया बिखौ आरो बिनि सायाव नों बेबायदिसो बुंबावदो नोंसो लाजिनांगौमोन दा मिथिबाय गावहालाय बिफाखौनो जानो हाखाला आरो दा नै आंहा आब'नि फिसालाखौ लाबोबाय बेखौबो नोङो मेगन साबाय बारा बखिनाङा दे एकदम सिरि हैनोथ' गथ'खौ आङो दा बे राजायानो आंनि थाखाय गासैबो बेथ' आंखौ बुंबाय थाना नोङो नोंसो लाजिनांगौ मिथिबाय नों लाजि ओमफ्रायथ' आं माबोरै बुंनो नोंखौ खमिया आंनाव गैया नोंनावसो दङ नाथाय नों खिन्थाबा दुखु मोनगोन ना बेखायनो गासिबो आंनाव लाजोब्बाय आङो बेथासना नोंनि आइ आफाजों थांफिनगोन दे जोंहा सिन्था जानो नाङा ओमफ्रायथ' मादैया गाज्रि ना नोंखौ गोजानाव लाबोदों जेबो नङा अब्लाबो आंथ' दङ ना जुलिनिसिम लांफिनगोन आं नोंखौ दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे जोंहा थांथ'लाय दिनै बाय लोगोफोर गुड नाइट ओमफ्रायथ' मोजां मोनदोंबाबो मोनाखैबाबो आरोना लोगोफोर बयनिसिमबो थेंक इउ मेहेरनिफ्रायबो लाभ इउ ओमफ्रायथ' आंनि सनामोन सिमां रायजोआव लोगो मोनसिगोनलाय आरोना बा मालायसो औ नङाबालाय माथो जुरि ओमफ्रायथ' भिडिअआव फिसाला गिदिर गिदिर गोनांखायनो बिमा बायदि नांखायो ने आंखौ आसलियाव हले नङा दे खायफाया माने हाबा जाबाय नामा आब' होनो नालाय आरोथ' माब्लाबा देनां जोनोम जागोन आङो दे दे आरो दे अब्ला बाय बाय लोगोफोर गुड नाइट थेंक इउ